बे हाबाफारियाव बाहागो लाफैनो हानाय गारजेन नोंथांमोन रुप'रि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि थाखाय दिनै बे मोनसे जारिमिनारि सान सिगांहाय 2006 मायथाइ आरो 2007 मायथाइयाव जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा सोलोंथाइ बोसोर आरो गुन गोनां सोलोंथाइनि मावथांखि लानानै जेला खामानि मावो अब्ला क'क्राझार बाक्सा चिरां मोनसे डिस्ट्रिक्टआव 15 जन 20 जना फार्स्ट डिभिजन मोनोमोन। दा 2020 मायथाइयाव रुप'रि दख'रायानो मोनसे आनसलिकआनो दिनै मेट्रिकनि फार्स्ट डिभिजना सा 14 फरायसाफ्रा फार्स्ट डिभिजन मोनफैनो हाबाय 2020 मायथाइयाव मोनसे आनसलिकनि सिङाव। नाथाय 10 बोसोरनि सिगां जुदि जोङो थाङो 2007-8 मायथाइयाव अब्ला मोनसे डिस्ट्रिक्टआवसो चिरां बायदियाव क'क्राझाराव बाक्सायाव उदालगुरियाव मोनसे डिस्ट्रिक्टआवसो 15 जन 20 जना फार्स्ट डिभिजन मोनोमोन। दा आनसलिकआनो फार्स्ट डिभिजन बेजों समान जाफैनो हाबाय आरो 10 बोसोरनि उनाव जोंहा आनसलिकनि सिङाव बेसेबां आनजाद लिरो साफ्रोमबो फार्स्ट डिभिजन मोननाय बायदि जों खामानि मावनो थाखाय जों नाजादों। दा सिगाङाव दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै रुप'रि दख'रानि सिङाव गोलैनाय मोनफ्रोमबो फरायसालिनि फोरोंगुरु सार बिथांमोनखौ साबायखर बावहरबाय। एबसुनि जारिमिन आरो एबसुनि डायरियाव अराय सम फोरोंगुरु सार बिथांमोना सिगांनि सिरियाव जोङो मान होबोबाय थादों। आरो गोबां फोरोंगिरि बिथांमोना बेन्सार फरायसालियाव मास्टार मावनानै थाइसे थाखा मोनै 10 बोसोर 15 बोसोर 20 बोसोर जोंनि बेन्सार फरायसालिनि फोरोंगुरु सार बिथांमोना टटेल सेक्रिफाइस खालामबाय साहित्य सभा बर' थुनलाइ आफादनि खावलायनायाव आरो एबसुनि खावलायनायाव। दा जुदि रुप'रि दख'रानि सिङाव जुदि बेन्सार फरायसालि दङ बिसिनि सिङाव आरो जोङो रिपर्टखौ हरदों आं रिपर्टखौ लाब्लासै जे जोंहा दाखालि बर'नि गेजेराव मोनसे एग्रिमेन्ट जालांबाय बाव मोनसे क्लजेस दङ जे बिटिआर ओनसोलाव बेसेबां फरायसालि दङ गुबुन गुबुन बिजों आरो आसामाव बिटिआरनि बाहेरायाव अनलि बर' बिजोङा 2020 मायथाइनि सिगां बेसेबां गायसननाय बेन्सार स्कुल दङ बे मोनफ्रोमबो सरकारि जाजोबगोन होननानै आरो जाजोबनो नांगौ होननानै मोनसे एग्रिमेन्ट आरो मोनसे क्लजेस दङ। ओंखायनो रुप'रि दख'रानि सिङाव थानाय बेन्सार फरायसालिनि फोरोंगुरु सार बिथांमोनखौ बिराद गोबाव एबसुनि खावलायनाय आरो साहित्य सभानि खावलायनाय बर' हारिनि खावलायनायाव बिथांमोना फोरोंबोबाय थाबाय। जों एबसुनि जानानै बिथांमोनखौ जों अराय सम साबायखर बावो आरो एसेबो जाहाथे गोसो बाया जोंनि फरायसा बिथांमोनखौ लेखा फोरोंबाय थागोन बर'नि हिउमेन रिसर्सखौ प्रडाक्ट खालामबाय थागोन आरो बे ओनसोलनि फरायसाफोरखौ गियानि खालामनायाव बिथांमोना मुखुब जाबाय थागोन बेखौ जों दुलाराय बर' फरायसा आफादा फोथायो। आरो 1% जाहाथे गोसो बाया आंनि फरायसालिया सरकार जानाय नङा नामा आं 15 बोसोर 20 बोसोर गावनि न'खरखौ नायालासिनो बर' जाथिनि आफादफोर खावलायनाय बायदि सेक्रिफाइस खालामबाय बैफोरबायदि जुदि गोसो बायनाय मालाबाफोर फैयो जाहाथे गोसो बायनो नाङा। मानो होनबा नोंथांनि फरायसालिया सरकारि खालामनांगौआव जों दुलाराय बर' फरायसा आफाद आरो साहित्य सभाया अराय सम जों दंफायो। आसाम सरकाराबो 15 तारिखआव मोनसे लिस्ट बिसोरो बाहेरा खालामनो नागिरदों आरो बिनि थाखाय जोंजों आरो आसामनि इडुकेसन मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माजों सावरायनाय दं बे साननैसोनि गेजेराव आरो जोङो जोंनि बेसेबां बर' स्कुल बेन्सार स्कुल दङ बेनि लिस्टखौ जोङो गोरोबथा सान एग्रिमेन्ट समाव जोङो होखाजोबदों आरो बेयाव मोनसे क्लजेस दङ आरो बेनि सागानगिरि हिसाबै दासिमबो जोंनि एबसुनिनो गाहायनिया खालि लरेन्स इस्लारि दङ। दा लरेन्स इस्लारिनि सिगनेचारजों जों गेजेराव जोंनि फरायसालिफोरखौ एग्रिमेन्टआव सरकारि खालामनांगौ कलेजफोरखौ सरकारि खालामनांगौ बे बेसे आगदारिखौ बेसे दावगाखो बेखौ जों खबर लानो थाखाय लरेन्स इस्लारि दिपेनखौ जोङो खनसे गेजेराव लोगो हमहैखांबाय। बिथांमोननि अफिसारा माखासे कलेजखौ मावग्रोनानै दोनदों जेरै क'क्राझारनि मिउजिक फाइनान्स कलेज आरो बिथांमोना जोंनो सम बिदों
बे ओनसोलनि आइएस आरो डिअ'फोरजों बिथांमोनहा सावरायनाया सोलिगासिनो दङ आरो गभर्नमेन्ट प्रसेसा बिथांमोनहा सोलिगासिनो दं होननानै जोंनि गेजेराव बुंदों। दा ओंखायनो फोरोंगुरु सार बिथांमोनखौ साबायखर बावबाय आरो जाहाथे गोसो बाया बेखौ खावलायनाय थाबाय। दुलाराय बर' फरायसा आफादनि मास्टार रेस आरो बर' हारिया गेरेमसा जानो नांगौब्ला उपेन्द्रनाथ ब्रह्मआ जेरै सिमां नुदों बर' हारिखौ दाफुंनायनि बे सिमाङा मोगथां महर जाफुंनो नांगौब्ला जोंनि फोरोंगुरु सार बिथांमोननि सेक्रिफाइस आरो बिथांमोननि अननाय आरो बिथांमोननि नाजानायखौ जों अराय सम लुबैयो। दिनै रुप'नि आनसलिकआव फैनानै जोबोद गोजोननाय मोनदों। मानो होनोबा आनसलिकनि साथाम बोसोनगिरि बिथांमोना एकाडेमिशियान बिथांमोना मास्टार दिनै जोंनि बोसोनगिरि बिथांमोन आनसलिकनि जिल्लानि बोसोनगिरि बिथांमोना सोरबा सोरबा गुबुन गुबुन खामानिफोराव मावनानै बेस्थ' जानानै दङ। नाथाय बिथांमोना आनसलिकनिफ्राय गलांनानै एकाडेमिशियान जानानै आरो एबसुबो बोसोन होगासिनो दं। आनसलिकखौ जोबोद गोजोननाय मोनदों। मानो होनबा बर' हारियाव इन्टेलेक्सुयेल, बर' हारियाव मेलेमजिबि, बर' हारियाव मेलेमनि दावहा नांनो गोरों, बर'नि जेंनाफोरखौ फोजोबनो थाखाय जोंनो गोबां रोखोमनि लेखा गोरों मानसि नांगौ आरो एबसुनो सुबुरन नांगौ। दा रुप'नि दफ्रा एबसुआ जोबोद मोनसे बाख्नायथाव। मानो गोबां बोसोनगिरि बिथांमोनजों आनसलिक एबसुजों नांथाबनानै बोसोन होनानै ज' जानाय खामानि मावगासिनो दङ। बेयाव रुप'नि आनसलिक एबसुआ बांसिन चान्स लानानै बोसोनगिरि बिथांमोननि सुबुरन लानानै एफेक्टिभलि खामानि मावनो थाखाय बांसिन नाजायो। बेफोर आनसलिक एबसुनि दैदेनगिरि बिथांमोनखौ नैबे एबसुनि जानानै खावलायनाय थाबाय। दिनै जायफोर फरायजाबाय नोंसोर फैबाय थानाय नोंसिनि मोनफ्रोमबो आनजादाव बेनिफ्राय साबसिननिफ्राय हामसिन जानो हायो बेखौ जों एबसुनिफ्राय खावलायनाय थाबाय। दिनै मेट्रिकखौ जाय उथ्रिसारबाय सोर साइन्स स्ट्रिमाव मेट्रिक फार्स्ट डिभिजन मोननायफ्रा फरायजानायफ्रा एडमिसन लाखो गसंलाय आं हमनायाखै गसं नोंसोर साइन्सआव मुं थिसनबाय साबायखर थाबाय आखाइ खबनाङो बिथांमोननि थाखाय। सोर कमार्सआव एडमिसन लादों जेरैलाय सोर कमार्सआव एडमिसन लादों लायाखै सोर आर्ट्सआव बाखि आर्ट्सआव मोजां आर्ट्सआव साबैसे देलाय गसंबाय दिनै मेट्रिक पासनि फरायसानायफ्रा साबायखर थाबाय बिथांमोननि थाखाय आखाइ खबनाङो। केन्द्रियाव जाय दिनै फरायजाबाय साइन्स बेकग्राउन्डनिफ्राय सोरमोन आखाइ थिखोलाय गसंबाय फरायजानायफ्रा साइन्स स्ट्रिमनिफ्राय बेकग्राउन्डनिफ्राय दे गसं आरो गसंना जायो दस्रा साबा आखाइ खबनानै हो। कमार्सनिफ्रायबो खोनादोंमोन जिराय कमार्सनिफ्राय येस भेरि गुड आखाइ खबनानै हो। ओमफ्राय आर्ट्सनिफ्राय साबैसेमोनलाय आर्ट्सनिफ्राय हाइस्कुलनि आखाइ खबनानै हो। नोंसोर जाबाय रुप'नि ओनसोलनि आरो बर' हारिनि देरसिन सम्पति हायेस्ट दं जोंहा मिथिबाय। न'खराव गोबां सम्पति दं नोंस्रा न'खराव सोरहाबा बिल्डिं न' सोरहाबा गारि सोरहाबा हा सोरहाबा बायदिसिना सम्पति दं नोंसोरनि न'आव। बे सम्पतिफोरनिफ्राय कम्पेयार खालामोब्ला फिसा हौवा फिसा हिनजावा देरसिन सम्पति बिमा बिफानि थाखाय। जोंनि थाखायबो दुलाराय बर' फरायसा आफादा हारि बेंग्राजों साबेन बर' जाथिनि थाखाय जोंहाबो बर' हारि हिसाबै गोबां जोंनि हायाव गोबां दैमा गोबां दंफां लाइफां बाला अन्थाइ दङ। बे जाहैबाय बड'लेण्डनि सम्पति मिथिबायना। नाथाय बेनिफ्रायबो जुदि बांसिन कम्पेयार खालामोब्ला नोंसोर मिथिबायना बर' इयुथफोरा बर'नि लाइमोनफोरा बर' मानसिफोरा जोंनि देरसिन सम्पति जाथिनि हारिनि मिथिबायना। आरो इण्डियानि आसाम आरो इण्डियानि मिथिबायना नोंसोरो हिउमेन रिसर्सआ हायेस्ट रिसर्स होननानै बुङो मिथिबायना। दा नोंसोरो मोजां जाथारनो नांगोन मिथिबायना मोजां फरायथारनो नांगोन मिथिबाय। एम लानानै मोजां फरायथारनो नांगोन। जों आनसलिक एबसु जिल्ला एबसुआबो जों नाजाबोबाय थादों। दुलाराय आसामाव बर' फरायसाफोरा थाखोसिनिफ्राय इउनिभार्सिटिसिम फरायनाय 4 लाख स्टुडेन्टफोरखौ जाहाथे बिसोर मोजां मानसि जानो हायो नामा बिमा बिफाफ्रा लुबैनाय बादि बिमा बिफाफ्रा नोंसोरखौ जि आसा खालामदों बेबादि जानो हायो नामा। नांगौ रोखोमनि अफिसार्स नांगौ रोखोमनि एकाडेमिशियान नांगौ बादि फर्माल डक्टर इन्जिनियार जों प्रडाक्ट खालामनो हायो नामा जों सेस्था खालामनानै खालामथारनो हायो नामा आरो हायो। एग्जाम्पल दङ मिथिबायना भारत हादरावनो केरेलानि मानसिफ्रा बिराद खामानि मावो इडुकेसनाव मिथिबायना। जों केरेलानि सासे मानसिखौ जों एबसुनि सानै आथिखालनि आफादगिरि दिपेन बर' आवगायनि गाहाय नेहाथारि लेङाइ आफादगिरि रमिय' पि नार्जारि आरो आं
जों उरिष्यायाव थांनानै केरेलानि मानसिफोरनि मास्टारफोरजों ट्रेनिंआव जों बाहागो लाहैदोंमोन। जों केरेलानि मानसिफोरखौ जेला सोङो नोंथांमोना इण्डियानि हायेस्ट लिटारेसि रेट थानाय रायजो बोरै जाखो होनदों अब्ला बिसोर मा बुंदों मिथिबायना? जोंनि गामियाव जेरै हाबा जायोब्ला अमा बुथारोब्ला बेदर सङोब्ला जानो थाखाय मानसिफ्रा फैजोबथारोना गावसिनाव एडुकेसन एवारनेस आरो सोलोंथाइनि सायाव सावरायनाय आरो लेखा लिरनायनि एनारेसन ग्रुप जेला बेखेवो बेफोरबायदि हाबाफारियाव बिराद बाहागो लायो मिथिबायना? दा केरेलानि मानसिफोरा जानायनिफ्राय स्टाडि फरायनायखौ बारा गुरुत्व होयो मिथिबायना? फरायनाय थाबासो मोनजागोन बिसिनाव बे मोनसे कनसेप्ट दङ मिथिबायना? ओंखायनो जोंबो लुबैयो जोंहा केरेलाया जुदि हादोंबा मिज'रामा जुदि हादोंब्ला जों बर'फ्रा मानो हाया? जोंबोथ' मंगलय स्टकसो नङा होमबा? जोंबोथ' बिसिनि मा होनो मिज'रामनि मानसिफोरनि जि रेस आरो जोंनि रेस जोंबो एखे हारिसो। ओंखायनो जोंनि फरायसाफ्राबो खस्थ' खालामनो नांगोन मिथिबायना? आरो खस्थ' खालामब्लानो मानसि जायो। साफ्रोमबो फरायसाया खस्थ' खालामबानो साक्सेस जायो। बे इउनिभार्सेल ट्रुथ अराय सैथो मिथिबायना? नोंसोर सोर सोर साइन्स बेकग्राउन्ड लाबाय नोंसोर जुदि मोजां फरायोब्ला सोर सोर डक्टर जानो गोसो दं नोंसोर आखाइ थिखोलाय? डक्टर जानो गोसो दं नामा? गैया। दा साइन्स फरायनायफ्रा दा जाय पास जाबाय रावबो गोसो गैया। इन्जिनियार जानो सोरबा गोसो दं? गैया। इन्जिनियार जानो गोसो आखाइ जोङो सोलोंथायाव फ्राय माने 6-7 बोसोर मावबाय। जोंनि बर' गथ'फ्रा गोबां मेट्रिकआव फेल जानायनि खारना मा मिथिबायना? हायार सेकेन्डारियाव फेल जानाय आरो इन्टारभिउआव फेल जानायनि खारनफोरा मा मिथिबायना? जों बिराद लाजि गुसु मिथिबायना? जोंनि खुगाया गेवा, मेगना थाङा, आखाइया थाङा। जों हायो गड गिफ्टेड टेलेन्ट दं सिङाव, नाथाय जों बेखौ मा होनो बेखेवा मिथिबायना? बेखौ जों इउज खालामा। ओंखायनो नोंसोरखौ बर' फरायसाफोरा जुदि साक्सेस जानो नांगौब्ला साक्सेस जानायनि एकमात्र मन्त्रआनो जाहैबाय मिथिबायना? मिथिबाय मा? कुइसन सोंथारनो नांगोन मिथिबायना? दा ओंखायनो नोंसोर एम खालामथारनो नांगोन, सोंथि सोंनो नांगोन, रोङैखौ सोंथारनो नांगोन, बुजियैखौ सोंथारनो नांगोन आरो गावनि हेसिटेसन प्रब्लेमखौ नोङो दमन खालामनो हाथारनो नांगोन मिथिबायना? कुइसन सोंथारनो हाथारनांगोन आरो एम खालामथारनो नांगोन मिथिबायना? दा नोंसोरो हागोन मिथिबायना? जोंहा फोथायनाय दङ मिथिबाय? जोंनाव नांगौ रोखोमनि अफिसार गैया, नांगौ रोखोमनि साइन्स मास्टार गैया, नांगौ रोखोमनि इन्जिनियार गैया। बेखौ जों हायो गोसो जायोब्ला मिथिबायना? नोंसोर हायो। मोजां जानाय गाज्रि जानाय बे नोंसिनिसो खोथा मिथिबायना? दा दिनै जोंहा गोबां बर' फरायसाफ्रा गरम बोथोराव लेखा फरायाखै, थांनाय हराव जों उन्दुनो हायाखै, गरम थांनाय हराव मिथिबाय कारेन्ट गैया होननानै मिथिबायना? जोंनि फरायसाफ्राथ' लेखा फरायाखै थांनाय हराव जों मिथिगौ कारेन्ट गैया थांनाय हराव मिथिबायना? आरो बिराद गरम बे साननैसो बर' गथ'फ्रा लेखा फरायाखै गरम होननानै कारेन्ट गैया लेखा फराया। नाथाय भारत हादरनिनो राजस्थान दा जोंनाव बेयाव बेसेबां गरम जानानै मिथिबाय? डाबल गरम राजस्थानाव मिथिबाय? दा जोंनि हादर खोरखि सेराव थायोना बारा फैथों होननानै राजस्थाननि फरायसाफोरा जुदि खोरखि सेराव थायो बाला डिजार्टनिफ्राय बाला गोजाननिफ्राय जुदि बार थाङोना बिसिनि खावलायाव खामजोबोसो। बिसिनि फरायसाफ्रा बार होनो नागिरा दा। गरमा जों बेसेबां गरम बेनिफ्राय डाबल गरम राजस्थानाव मिथिबाय? आरो राजस्थाननि फरायसाफ्रा जुदि खोरखि सेराव थायो बार नांदों होननानै बिसिनि खावलाया गोजा गोजा जाजोबगोन। खामो मानो होनबा बालायाव बार होनानै फैनाया बिराद गरमसो फैयो बिसिनाव। नाथाय राजस्थाननि फरायसाफ्राथ' कारेन्टनि नेनानै थाया। बिसोरो कारेन्ट थानाय थायै गरम गोजांनायजों खोथा गैया। नों आं बेसेबां गरम मोनदों बेनिफ्राय डाबल गरम मिथिबाय? मैयासो UPSCनि मा होनो रिजाल्ट होबाय। बिनिनो गेजेराव हाइस्ट 1 नाम्बारा फैदों हारियानानि। बिराद गरम जायगा हारियानायाबो मिथिबाय? राजस्थाननि बारा बिसिनावबो थाङो मिथिबायना? दा बै फरायसाफ्रा गरमजों गोजांनायजों खोथा गैया। बिसिना मा खामानि? बिसिना जाहैबाय आनजादनि सिगां सिलेबासखौ फरायनानै फोजोबनांगौ मिथिबाय? हाइएस्ट एसटिफोरनि गेजेराव नोंबो एसटि आंबो एसटि एसटिनि गेजेराव हाइएस्ट UPSC पास जादों मिनायाव राजस्थाननि बालाबारिनि मानसि मिथिबायना? हाइएस्ट UPSC पास जादों एसटिनि गेजेराव मिना जाथि। आरो मिनाफ्रा राजस्थाननि एसटि मिथिबायना? दा ओंखायनो नोंसोर जुदि मालाबा सानो दा नोंसोर हायार सेकेन्डारि सोरबा डिग्री फरायबाय जे दिनै बिराद गरमथार कारेन्ट गैया आं फराया सानोब्ला राजस्थाननि फरायसाफोरनि गोसोखां इन्डियायाव बयनिफ्राय 1 नाम्बार गरम मिथिबायना? बिसिनाव कारेन्ट थानाय गैयिजों खोथा गैया। बालाबारि सेर सेर बिसोर साइकेल सालाय फरायसालियाव थाङो मिथिबायना? आरो नों आं बेसेबां गरम मोनदों आसामाव बेनिफ्राय डाबल गरमा राजस्थानाव मिथिबाय? दा ओंखायनो जुदि जों गरम मोननो थानानै लेखा फरायबासो थायो कारेन्ट गैयिनिफ्राय थानानै फरायबासो थायोब्ला बेखौ नोंसोर गोसोखां
मिथिबायना आरो मोनसे नोंसोरो मिज'राम गोसिगां मिज'रामनि फरायसाफ्रा फरायसालियाव थाङो मोनसे हाजोनिफ्राय मोनसे हाजो लामा गैया साइकेल गैया बिसिनाव मिथिबायना साइकेलजों थांनो हायो स्कुलाव थाङोब्ला कलेजाव थाङोब्ला साइकेलजों थांनो हायो मिज'रामनि मानसिफ्रा थाबायजों थाङो जरनाजों थाङो माजों थाङो मिथिबायना बिसिनाव माब्लाबाबो कमप्लेन गैया मा होनो मिज'रामनि फरायसाफ्रा जे बा आङो अखा हादों आङो साइकेलबो मोना मा होनो थांनो फरायसालि थांनो बिराद दिगदार माब्लाबा कमप्लेन होआ बिसोर जोंनासो कमप्लेन होयो मिथिबायना मोनसे गोजाननिफ्राय मोनसे स्कुलाव थांनो नांगौब्ला बिराद गोजानथार होननानै जों कमप्लेन होयो साइकेल गैयाबा जों थाङा साइकेल गाज्रि जादों होननानै नाथाय मिज'रामनि फरायसाफ्रा कमप्लेन होआ मिज'रामनि फरायसाफ्रा मोनसेल' थांखि दङ जेरैखि जाया आनजादनि सिगां बिफोर एग्जाम सिलेबासखौ फोजोबथारनांगौ मिथिबायना फरायसालिनिफ्राय गोजान फरायसालिनिफ्राय गोजान साइकेल सालायना थांनो गोनां जायोब्ला बिसोर मा होनो मिज'रामनि फरायसाफोरखौ गोसोखा जोबथारनायाव मोनसे जायगा मिथिबायना आमेरिका हादराव 50टा रायजो दङ बे 50टा रायजोनि गेजेराव बयनिबो बांसिन सोलोंथाइ मोननाय जाहैबाय आलास्काया जाहैबाय रासियानि मानसिफ्रा गोदो रासियानि लिडारफ्रा बुंबाय बिराद बरफ गोलैयो बिराद गुसु थानो हाया मानसिफ्रा बे रायजोआ जोंनो नाङा होननानै आमेरिका हादरनो फानबोदों आमेरिका हादरा बे मा होनो रायजोखौ बायना लाबाय आलास्काखौ बिराद बरफ गोलैयो दिनै आमेरिका 50टा रायजोनि गेजेराव 1 नाम्बार माहाजोनसिन रायजो होनब्ला आलास्का आरो बिराद गुसु मिथिबायना जों बिसिबां गोजां बोथोराव गुसु जायोना बिसिबां माइनास जोंनाव गोजां बोथोराव हाइस्ट गुसु जायो 30 डिग्री सेल्सियास 12 डिग्री सेल्सियास मिथिबायना नाथाय बिसिना माइनास दा गोलोम बोथोरावबो बिसोर जेकेट गाननानैसो दङ बेनिफ्राय बिराद गुसु जोंनासो फरायसाफोरा मेट्रिक आनजाद हायार सेकेन्डारि आनजादाव गोजां बोथोर लेबनिफ्राय ओंखारनो बायो आखाइखौनो कम्बल सिंनिफ्राय बख'नो बायो आं गाबोन फरायगोन दिनै बिराद गुसु खुवा गोलैदों बिराद गुसु होननानै मिथिबायना जोङो फरायनो बायो नाथाय आमेरिकानि बयनिफ्राय सोलोंथाइ मोनसिननाय बयनिफ्राय माहाजोनसिन रायजो आलास्कानि फरायसाफ्रा एकदम जों बिसिबां गोजां बोथोराव बिसिबां गुसु मोनो बेनिफ्राय डाबल गुसु गरम बोथोराव जानानै दङ अब्लाबो बिसोर फरायनायखौ कमप्लेन होआ गोजांनिफ्रायनि थाखाय मिथिबायना दा फरायसाफोरा गरम गुसु गोजां अखा हानाय सान्दुं दुंनायजों खोथा गैया कारेन्ट थानायजों खोथा गैया जों फरायफानो नांगोन आरो इउनिभार्सनि मानसिफोरानो मिथिबायना बे प्लेनेटनि मानसिफोरानो साफ्रोमबो फरायो फरायसाफ्रा नोंबो फरायो आंबो फरायो साफ्रोमबो फरायो फरायनाय खामानिखौ फरायफानो नांगोन ओंखायनो जों मिजिंथिनाय थाबाय नोंसोरनि मोनफ्रोमबो आनजादफ्राव नोंसोर जाहाथे मोजां फरायनो हागोन मिथिबायना आरो हाथारगोन बेखौ फोथायनाय ला निउ एडुकेसन पलिसिया बोरै जायो बोरै जाया फरायसाखौ बोरै खालामो बोरै खालामा बेखौ भारत सरकार आसाम सरकारा सावरायगासिनो दङ आरो जोंनि बर' बिजोंनि फरायसाफोर थांनायफ्रा माबा मोनसे प्रब्लेम जानाय बायदिखौ जुदि जों मोनोब्ला जों दुलाराय बर' फरायसाफोरा गसंथागोन नाथाय दा जुदि नोंसोर मेट्रिक पास जानायफ्रा साइन्स जाय लादों नोंसोर जुदि MBBS फरायनो सानदों मेडिकेलाव थांनो सानदों मेडिकेल मिथिबायना नोंसोर गोसोआव लाखि नोंसोर जुदि MBBS फरायनो सानदों मिथिबायना बेचेलर अफ मेडिसिन एन्ड बेचेलर अफ सार्जारि MBBS फरायनो सानदोंबा दा जाय मेट्रिक पास जाबाय नोंसोरो हायार सेकेन्डारियाव साइन्स लाखाबाय बाय'लजि जाय साबजेक्ट लादों क्लास 12 नि रिजाल्ट होयैनि सिगां नोंसोरो NEET एग्जामखौ पास जाथारनांगोन मिथिबायना नेशनेल एन्ट्रेन्स एन्ड एलिजिबिलिटि टेस्ट मिथिबायना जुदि साइन्स फरायनानै हायार सेकेन्डारियाव बिराद मोजां नम्बर लाखिनो हाबाय अब्लाबो नों जुदि बे NEET एग्जामखौ पास जायाखै नों आसामनि मोनसेबो मेडिकेल कलेज इन्डियान मेडिकेल कलेजाव एडमिसन मोननाय नङा गोसोआव लाखि जाय मेडिकेल फरायनो सानदों आरो सोरबा जुदि मेडिकेल फरायनो सानदों हायार सेकेन्डारिनि सेकेन्ड इयारनि नोंनि साइन्स रिजाल्ट होयैनि सिगां आसामनि मेडिकेल कलेज आरो इन्डियानि मेडिकेल कलेजाव एडमिसन मोननो लुबैदोंब्ला NEET एग्जामखौ पास जाथारनांगोन आरो जाय फेल जायो बे एडमिसन मोना ओंखायनो जों खावलायनाय थाबाय जाय मेडिकेल फरायगोन नोंसोर मिथिबायना बे NEET नि एग्जामखौ नोंसोर प्रिपेयार खालाम मिथिबायना आरो जोंहा फोथायनाय दङ बर' बिजों फरायनानै मिथिबायना दाखालि बावैसो जाहा खैराबारिनि सासे बिनानावा MBBS फरायनानै फैबाय आरो जोङो गोबां सार्भे खालामदों नेपसुआ मिथिबायना जोंनि आसामनि 8टा मेडिकेल कलेजाव बर' फरायसाफोर फरायनानै दङ आरो बिसोर सब नेशनेल एन्ट्रेन्स एन्ड एलिजिबिलिटि टेस्ट एग्जामखौ पास जाजोबनाय नीट एग्जामखौ पास जाजोबनाय ओंखायनो जोंनि अनसुंथाइ खावलायनाय मिथिबायना जाय मेडिकेल फरायगोन आरो जाय इन्जिनियारिं फरायगोन जाय दिनै इन्जिनियारिं फरायनो सानबाय थादों मिथिबायना जाय इन्जिनियार फरायनो सानबाय थादों नोंसोरो हायार सेकेन्डारि रिजाल्ट होयैनि सिगां जेरैखि जाया JEE एग्जामखौ पास जाथारनांगोन जयेन्ट एन्ट्रेन्स एग्जाम बे इन्डियानि नेशनेल लेभेलाव पास जाया नोंसोर जुदि इन्जिनियारिं फरायनो सानदों मेट्रिकआवबो फार्स्ट डिभिजन हायार सेकेन्डारियावबो फार्स्ट डिभिजन नों जुदि JEE जयेन्ट एन्ट्रेन्स एग्जामखौ जुदि पास जाया इन्डियानि आरो आसामनि मोनफ्रोमबो इन्जिनियारिं कलेजाव नों एडमिसन मोननाय नङा
बिनि थाखाय नोंसोर प्रिपेयार खालाम आरो बिनि थाखाय रुपुलि दख'नानि सिङाव जुदि सोरबा मेडिकेल फरायनो सानदों इन्जिनियारिं फरायनो सानदों गोनो गोथो जादोंब्ला जों एबसुवा दङ बाक्सा डिस्ट्रिक्ट एबसुवा दङ जोंहा बे ओनसोलनिफ्रायनो बाक्सा डिस्ट्रिक्टनिफ्रायनो मेडिकेल फरायनाय बाक्सा डिस्ट्रिक्टनिफ्रायनो मा इन्जिनियारिं फरायनाय गोबां बर' फरायसाफोर दङ नोंखौ सहाय खालामनो थाखाय जों एबसुवा दङ मिथिबायना अब्लाबो नों जुदि इन्जिनियारिं फरायनो सानदोंब्ला नों फरायथारनो नांगोन नों जुदि मेडिकेल फरायनो सानदोंब्ला नों मेडिकेल फरायथारनो नांगोन बेखौ जों एबसुनिफ्राय खावलायबाय मिथिबायना आरो जुदि नों जि प्रफेसन लाया मानो नार्स फरायनो सानदों नों GNM नार्स ANM नार्स जि प्रफेसन लाया मानो नोंनि एमआ थांखिया नों जाफुंथारनो नांगोन मिथिबायना जाफुंथारनो नांगोन बेखौ जों खावलायनो थाबाय आरो हायो फरायनो गोसो होथारनो नांगोन मिथिबायना नोंसिनि बाक्सा डिस्ट्रिक्टनिनो मुलुगसोलोंसालियारि एबसुजों बिराद मोजां लोगो बिथाङा जेब्लानाखि दिल्लीयाव इन्टारभिउनि थाखाय कास्ट सार्टिफिकेटआव एसे गोरों गोरा जाबाय थादों जोंनि बाक्सा डिस्ट्रिक्टनि बै समनि इडुकेसन सेक्रेटारि आथिखालनि GS बासिरा बिथांमोनानो गोबां सहाय खालामदों मिथिबायना आरो हायो मिथिबायना मनु स्वर्गियारिया बर'नि गेजेराव बिराद इन्टेलिजेन्ट बय मिथिबायना बिराद इन्टेलिजेन्ट मेट्रिकआव स्टेन्ड मोनदों हायार सेकेन्डारियाव स्टेन्ड मोनदों मेट्रिकआव 7 पजिशन थादों मिथिबायना हायार सेकेन्डारियाव साइन्स स्ट्रिम लानानै 1 नम्बराव पास जादों मिथिबायना मेट्रिकआवबो मेथ्सआव 100आव 100 हायार सेकेन्डारियाव साइन्स स्ट्रिम लानानै दुलाराय आसामनि गेजेराव 1 नाम्बार बर' मानसिनिफ्राय दिनैसिमहालागै 1 नाम्बार थांनाया मनु स्वर्गियारिल' फिजिक्सआव 100आव 100 मोनदों मेथ्सआव 100आव 100 मोनदों हायार सेकेन्डारियाव बेसेबां मोनदों फिजिक्सआव बेसे मोनदों 100आव 100 मोनदों मिथिबायना मेथ्सआव 100आव 100 मोनदों साइन्स स्ट्रिम लायोब्ला जुदि एकदम बयनिफ्राय गोरासिन साबजेक्ट होनो फिजिक्स नाथाय मनु स्वर्गियारिया 100आव 100 मोनदों जों जेला एबसुनि टिमा थांनानै जेला सोङो मनज नों दुलाराय आसामनि गेजेराव 1 नाम्बार थांबाय जों गोग्गानाय मोनो नाथाय नों बोरै फरायदोंमोन नोंनि फंबाय बिनानावमोननो जों खिन्थायनि नों बोरै फरायदोंमोन जेला मनु स्वर्गियारिया 2009आव हायार सेकेन्डारिनि थाखाय प्रिपेयार खालामदोंमोन 8आव बियो मा होनो क्लास 12नि थाखाय क्लास खालामदोंमोन आरो बेनिफ्राय 9आव एग्जाम लिरदों होनबा फिजिक्सनि थाखाय बियो एभ्रिडे 1 घन्टा बहि प्रेक्टिस खालामदोंमोन माबोरै एभ्रिडे 1 घन्टा फुङाव जुदि 1 घन्टा बायोबा बेलासियाव जोबो फिजिक्स आरो मेथ्सनि थाखाय आरो बेबायदि नाजानानै बियो हायार सेकेन्डारि सेकेन्ड इयारनि साइन्सआव दुलाराय आसामनि गेजेराव टपार मोनबाय फिजिक्सआव 100आव 100 मोनो बेसे मोनदों 100आव 100 100 मोनदों दा 100 मोननो नांगौब्ला नों मनु स्वर्गियारि बायदि खस्थ' खालामनांगोन साक्सेस जानो नांगौब्ला MBBS फरायनाय IS फरायनाय IPS फरायनाय SCS फरायनो नांगौब्ला नोंसोर बेबायदि फरायसाफोर बायदि खस्थ' खालामथारनांगोन आरो जुदि नोंसोर मेट्रिकआव हायार सेकेन्डारियाव स्टेन्ड लानो लुबैदों स्टेन्ड मनु स्वर्गियारिया जेरै खस्थ' खालामदों बेबायदि खस्थ' खालामदों आलादा लामा जेबो गैया मिथिबायना आलादा लामा जेबो गैया साक्सेस जानांगौब्ला साक्सेस जानाय फरायसाफोर बायदि खस्थ' खालामनांगोन बे इउनिभार्सेल ट्रुथ अराय सैथो मनु स्वर्गियारिया एभ्रिडे फिजिक्सखौ 1 घन्टा एभ्रिडे मेथ्सखौ 1 घन्टा बेबायदि प्रेक्टिस खालामनानै हायार सेकेन्डारियाव फाइनाल इयाराव बे फिजिक्सआव 100आव 100 मोनदों मिथिबायना मिथिबाय दा ओंखायनो नोंसोरबो हायोब्ला नाजा जोंनि फुंनि टिमा जेलानाखि नोंसोर जेला हाइ स्कुलाव फरायबाय थायो जों गोबां हाइ स्कुलाव थांनानै सोंहैदों जे मनु स्वर्गियारिया सानफ्रामबो फुङाव 1 घन्टा बेलासियाव 1 घन्टा बहि लिरो बोसोरसेयाव 365 डेज थायो बिनि गेजेराव बियो 400-500टा बहि मोनसे आयदायाव मोनसे साबजेक्टआव लिरनानै फोजोबो जों बर' गथ'फोरखौ जेला सोंहैयो नोंसोर एभारेज मास मोनसेयाव खै घन्टा बहि लिरनानै फोजोबो मोनसे साबजेक्टआव जोंनि बर' फरायसाफ्रा एभारेज मास मोनसेयाव 1 घन्टा लिरो अब्ला नोंनि नाजानाय मनु स्वर्गियारि नाजानाय बोरै जागोन मिथिबायना ओंखायनो नोंबो मनु स्वर्गियारि बायदि नाजानांगोन हायिनि खोथा गैया मानसिया हायो मिथिबायना मानसिया अराय सम लामाया गोरलै नागिरो मिथिबायना दा जुदि बे रुमजों जुदि जिबौ हाबफैयो जों मा खालामगोन खारगोन ना खाला जों नोंलाय खोरखिया फांथेजोबनाय दरजाया फांथेजोबनाय लायनो अब्ला जिबौ हाबफैबाय अब्ला मा खालामगोन जोङो लावथि नागिरगोन अब्ला मानसिया अराय सम जों सर्टकाटखौ नागिरो मिथिबायना जोंनाव इन्डियायाव सानै मानसि दंमोन मिथिबायना किन्जल सिं आरो प्रान्जल सिं बिब' बिनानाव सानै मिथिबायना सानैया बिब' बिनानावा जेला दिल्लीयाव फरायनो थाङो अब्ला बिफाया केन्सार जाबाय बिमायाबो उनाव थैबाय बिफाया सिगां थैग्रोदों जेला बिमाया थैहां जायो अब्ला बिमाया 3 लाख एकाउन्टआव फैसा सोना हरदों सानैनोबो आं बेमार नायजाला आं थैखासिगोन बे 3 लाखजों नोंसोर मा खालामदो होननानै बिमायाबो उनाव साननैसो उनाव थैबाय
बिफाबो गैला बिमाबो गैला बिब' बिनानाव सानै किन्जल सिं आरो प्रान्जल सिं मिथिबायना बिसोर IAS आरो IPS नि थाखाय प्रिपारेसनाव दंमोन दिल्लीयाव मिथिबायना अब्ला बिमाया बुंदों नोंसोर सानैयाबो बिफा फैदों बिमा फैदों होननानै लानो नाङा नङाबा दिल्लीनि मानसिफोरा नोंसोरखौ थगायगोन नोंसोरखौ बायदिसिना खालामगोन अब्ला बे बिब' बिनानावा बुङो मिथिबायना जोंहा आफाबो दङ आइबो दङ होननानै बिसोर सानै न' भारा लानानै फरायबाय थायो फरायनानै मास मोनथाम थांगाबा मोनखा थांगा फैसाखौ सानबाय एकाउन्टाव 20,000 माइनास 30,000 माइनास 50,000ल'सै आं बिनि गेजेराव जेरैखिजाया फरायनाया जोबनो नांगोन आं साख्रिबो लानो नांगोन नङाबा सेस जासिगोन होननानै फैसानि हिसाब खालामबाय थायो मिथिबायना आंनि एकाउन्टाव 1 लाख ल'सै सानैजों 1 लाख फैसा जोबैनि सिगां जेरैखिजाया AS जानो नांगोन मिथिबायना किन्जल सिंआ गुटे मेथ्सखौनो मुखस्थ' लाजोबदों मिथिबायना लेखा गांसेनि मेथ्सखौ अंक हाया बिब' गिदिरा मिथिबायना अंक हायैनि थाखाय मा IAS प्रिपारेसनाव जेनेरेल पेपारा अंक फैयो जाहैदों बे अंकखौ मा खालामबाय गुटे लेखाखौनो मुखस्थ' लाजोबदों अंकखौ मुखस्थ' लादों मिथिबाय हायो गावनो खिन्थादों आं अंकखौ बिराद गोबाव ओंखायनो अंकखौ मुखस्थ' लायो आं होनदों मिथिबायना ओरैबायदि मुखस्थ' जायो लेखा गांसे फर्मुलायाव मुखस्थ' थाजोबो मिथिबायना फर्मुलायाव मुखस्थ' थाजोबो मिथिबायना आरो बियो दा IAS जानानै दङ बिब'आ IAS जानानै दं बिनानावा इन्डियान रेभिनिउ सार्भिस जानानै दं प्रान्जल सिंआ मिथिबायना बिब' बिनानाव दु अर दायाव बियो बुंदों मानसिया गोरलै लामा नागिरो गावसिनि थाखाय रुम सिङाव जिबौ हाबफैनाय बायदिसो मोनदों मिथिबायना रुम सिङाव जिबौआ दंखायनि थाखाय गावसोरखौ सौगोन जाहैदों बिफाबो गैला बिमाबो गैला साख्रि मोनथारगोनांगोन ओंखायनो गावसोर मा खालामनाय जाहैदों बे जिबौजों जुजिनो थाखाय गावसोरो गारखानाय जाहैदों दा मानसिफ्रा गोरलै लामा नागिरो बै बिब' बिनानावा बुंदों मानसिफ्रा गोरलै लामासो नागिरो होननानै नाथाय गोरा लामा नागिरा होनो जिबौ नुयोबा खारोनो आरो जुदि जिबौ हाबनाय जायगायाव जुदि ओंखारनो जेबो लामा गैया लास्टआवसो मानसिया मा खालामो बे जिबौखौ बुथारनांसिगोन नङाबा आं जासिगोन होननानै डिसिसन लायो जाहैदों मिथिबायना दा ओंखायनो जों गोरलै लामा नागिरनो नाङा मिथिबायना बैसोरनो गोसोखां एसे बिमा बिफा थैनायाव एसे टेनसनाव थागोन बिसोरो आरो लास्टआव फैसाया जोबलांबाय थादों बिनि गेजेराव दु अर दाय फरायदों बिसोरो लेखा गांसेखौनो बिब'आ मुखस्थ' लाजोबनो गोनां जादों अंकखौ मिथिबायना बेखौ नोंसोर गोसोखां मिथिबायना आरो सासे नोंसोर गुबुनावबो मिथिबायना नोंसोर जुदि सोरबा IAS जानो सानदों IPS जानो नांगोन मैया रिजाल्ट होबाय UPSC नि सासेबो बर' गैया जोबोद दुखु मोनबाय जों मैया सानसे मिथिबायना जा मैया UPSC रिजाल्ट होबाय गोबां बर' मानसिफोरा सोंहरदों एप्लाइ दंना UPSC आव जोंथ' मोनासै मैयाथ' जों मोनासै सासेबो बर'नि गेजेराव नङा होमबा मैया जों सासेबो मोनासै मिथिबायना आरो सानोबो नांगोन मिथिबायना IAS जानाय आरो IPS जानाया मिथिबाय बारा गोरलै बाथ्राबो नङा मिथिबायना मनोज कुमार शर्मा होननाय मानसिया सासे क्लास 12 नि फेल बियो IPS जानानै दं मिथिबायना IPS क्लास 12 फेल मिथिबायना बिनि लेखाखौ नोंसोर फराय दाखालि बावै जोंना लेखा ल'न जादों आं बायनानै फरायदों 12 फेल लेखा ओंखारदों बे IPS अफिसार जानाय नोंसोरबो फराय मिथिबायना 12 फेल मिथिबायना बे जानाखि हायार सेकेन्डारि परीक्षा लिरनो थाङो बिसिनि स्कुलाव बिराद नखल लिरहैयो जाहैदों बिराद नखल लिरहैयो स्कुलाव ओमफ्राय सानसे दिना बै स्कुलाव पुलिस अफिसारा बेरायनो थांदों पुलिस अफिसारखौ सोरबा खिन्थादों जाहैदों बे स्कुलाव बिराद नखल लिरहैयो ओंखायनो नों थां पुलिस अफिसारा थांनानै स्कुलाव जेला हाबहैयो परीक्षा समाव अब्ला प्रिन्सिपाला बुंदों जाहैदों सात्रफोरखौ बारा गोबाव नोंसोर दसे नखल लिरथ'नो नाङा पुलिस फैगोन पुलिस थांखांबा नोंसोर लिरफिनदों जाहैदों प्रिन्सिपाला जै पुलिसा फैबाय फैनानै पुलिसा मिथिखानायखाय मा खालामनाय जाहैदों सिगार बिहरनानै आराम जिरायनानै थाबाय थाबा जाहैदों बारा गोबाव जिरायनायखौ नुनानै सात्रफ्रा बिराद रागा जोंबाय जाहैदों मेगन गोजा गोजा देखायनायखौ नुनानै दाना प्रिन्सिपाला थाखुमाखाबाय जाहैदों आं सात्रफोरजों रागा जोंगासिनो आं बे बोसोराव बे स्कुला सब फेल मिथिबायना दा फेल जानायाव सासे गथ'आ मास्टारखौ सोंबाय जाहैदों सार नों इसां पावारफुल प्रिन्सिपाल सार जानानै नों बै पुलिसखौ मानो गिखो होननानै अब्ला बे बुंबाय जाहैदों बे पुलिसा आंनिफ्रायबो आरो गिदिर पावार दङ आंनिफ्रायबो देरसिन आं जेरै नोंसिनि सार जोंनि सार बे पुलिस अफिसारा जाहैदों नोंसोरबो बेबायदि जानायबा जा बै क्लास 12 फेल जानाय सासे गथ'आ जाहैबाय आं होनबा जेरैखि जाया IPS जानांगोन मिथिबायना आरो क्लास 12 फेल जानायाव बिफाया बिनो टेंकार गारि बायनानै होदों टेंकार गारि मिथिबायना नों क्लास 12 फेल जाबाय फरायनो नांला बे गारिखौ सालाय आरो गारिखौबो साननैसो सालायनाय समाव आरो सोरखौबा संदोंनानै हमनानै लांनानै आरो बै पुलिसनो बुजाहरदों बियो मिथिबायना दा बै पुलिसा जेला बुनायाव बियो बुंबाय जाहैदों नों मा जानो सानदों मा फरायदों एफा उन्दैयाव मानो गारि सालायनांगौ बे जेला बुङो सार आङो IPS जानो गोसो दं IPS जानो गोसो दं होननायखाय बियो प्रिन्सिपे एसे अननानै बायदिसिना फैसा होनानै आरो बेलेगाव फरायनो होनानै लास्टआव बिराद खस्थ' जादों बिनि जिउ जारिमिना बिराद मोजां मिथिबायना बे मिथिबाय हटेलाव मैदा नायै आथा नायै बियो बिराद खस्थ' फरायनाय दिल्लीयाव थांनानै लानानै मिथिबायना दिल्लीनिफ्राय
IS मोनागौ माने गाव फैया होनदों दा दिल्लीयाव फरायबाय थानाय समाव बियो गोबां जायगायाव हटेलाव खामानि मावनो गोनां जादों बुजिबायना दा मानसिफोरा माबायदि स्ट्रागल खालामो डु अर डाइ स्ट्रागल खालामो नाथाय जोंना मा कारेन्ट गैयाबानो जों लेखा फराया बिफानिफ्राय थाइबा फैसा दिनानै मोनाबानो जों फरायसालियाव थाङा जों बेसे नाजायो बुजिबायना आरो हायो नोंसोर जे मोजां जाथों दिनैनि जुगाव थांना थानांगौबा फिजिकेल फिट जानांगौ आरो मेन्टेल फिट जानांगौ बुजिबायना दा मेन्टेला बोरै फिट जागोन बुजिबायना सानसे लेखा फरायाबा जोंनि मेन्टेला बिराद उइक जायो सानसे ओंखाम जायाबा जेरै मोदोमा दुरबल जायो जागोना जाया सानसे ओंखाम जायाबा जागोना जाया साननै ओंखाम जायोबा जागोना जाया सानथाम ओंखाम जायोबा जागोना जाया सप्ता खनसे ओंखाम जायाबा मोदोमा बिराद दुरबल जायो सप्ता खनसे लेखा फरायाबा जोंनि ब्रेना एसे दुरबल जायो माने कन्टिनिउआसलि लेखा फरायबाय था बुजिबायना आरो आनजादनि सिगां जेरैखि जाया सिलेबासखौ फोजोब आनजादनि सिगां बिफोर एग्जाम सिलेबासखौ फोजोबथार बुजिबायना आरो नोंसोर दा मेट्रिक पास जाबाय हायार सेकेन्डारि पास जाबाय गोबां जायगा नोगोराव थांनानै फरायसिगोन बायदिसिना लोगोफोर नोंसोर मोनसिगोन लोगोफ्रा नोंसोरखौ जि बुङा मानो मोजां जानाय गाज्रि जानाय नोंनि आखायाव दं बुजिबायना दा नोंसोर मोजां जाथारनांगोन लोगोफोरा जिखि माने लोगोफोर लोगो मोना मानो नाथाय नोंसोरो मोजां मानसि जाथारनांगोन जागोन दा सबबो जागोन सबबो जागोन मोजां मानसि जागोनथ' मोजाङै लेखा फरायगोनथ' बिमा बिफानि खोथाखौ मानिगोनथ' सियर ना मानिया हा मानिगोनथ' मोजां जाथारनांगोन मोजां जानाय गावनि खोथासो गोनां मोजां जानाय गाज्रि जानाय बे नोंसिनि खोथा जोङो एबसुआ अराय सम नोंसोरखौ सापर्ट खालामबाय थागोन दिनै गोलोम बोथोरबो बिराद गरमबो आरो थिंनिया गरमा बिराद फैदोंबो आरो उन समाव लोगो मोनोब्ला जों सावरायबावगोन केरियारनि खोथा जों सावरायगोन मटिभेसननि खोथा जों सावरायगोन अब्लाबो नोंसोर मिथिबायना माब्लाबा नोंसोरो फ्रास्ट्रेसन जानो नाङा मिथिबायना फरायनायखौ लानानै गावनि केरियार गावनि न'खर गावनि बायदिसिनाखौ लानानै फ्रास्ट्रेसनाव माब्लाबाबो गोलैनो नाङा मिथिबायना डिप्रेसनाव थांनो नाङा मिथिबायना जोङो कन्टिनिउआसलि लेखा फराय आरो कन्टिनिउआसलि नलेज एकवार्ड खालाम मिथिबायना आरो हागौमानि मिथिबाय मबाइल आरो टिभिनिफ्राय गोजानाव था मिथिबायना आरो हागौमानि एन्टि ससियेल एक्टिभिटिसनिफ्राय गोजानाव था आरो बे मोनसे खोथाखौबो गोसोआव लाखि बोरैबा जुदि लोगोफोरनि फान्दायनायाव बोरैबा जुदि पुलिस रिपर्ट थानायाव नोंनि नामा रिपर्ट सहैबाय जिखि फरायनाया मोजां जाया मानो सरकारि साख्रि मोना खिन्थु क'क्राझाराव जोंहा बायदिसिना बड'लेण्ड ओनसोलाव गोबां बर' गथ'फोर मोजां मोजां न'खरनि मानसि मोजां मोजां फरायनाय डक्टर इन्जिनियारिं गोबां फरायनाय नाथाय बिथांमोना मा जाबाय बायदिसिना एन्टि ससियेल एक्टिभिटिसआव मटर साइकेल खावनाय ड्राग्स जानाय जौ लोंनानै बुलायलायनाय बेबायदि पुलिस रिपर्ट थांनानै मोजां मोजां फरायनो हानायफ्रानो दा साख्रि मोना जाबाय मिथिबायना बोरैबा जुदि नोंनाव जुदि पुलिस रिपर्ट थाङो मिथिबायना थांनायाव जुदि पुलिस रिपर्ट भेरिफिकेसन जायो एन्टि ससियेल एक्टिभिटिस आरो एन्टि इन्डियान खामानि मावदों होनोब्ला नों थैजासे साख्रि मोना बेखौ गोसोआव लाखिखा ओंखायनो लोगोफोरा जिखि हाजारखि नोंखौ लेङा मानो हराव लेङा मानो हाजारखि नोंसोर बायदिसिना जानांगि जिनिसखौ जायोबा सोरबा माने बुनो लेंनाय सोरजोंबा नांलायनो लेंनाय नोंसोर थांथारनो नाङा बोरैबा जुदि पुलिस भेरिफिकेसन पुलिस रिपर्ट थाङो नोंनि एगेन्स्टआव नों थैजासे साख्रि मोना जायो आरो बेबायदिनो गोबां जोंनि बर' गथ'फोर गोबां माने इउथफोर गोबां लाइमोनफोरा बेबादि जानानै मिथिबायना भुगिनो गोनां जादों साख्रि मोना जादों दा बेखौ नोंसोर गोसोआव लाखि नोंसिनि सिनियर हिसाबै जों बेखौ बुंबाय नोंसोर मोजां जाथारनांगोन मोजां फरायनांगोन आरो बिमा बिफानि खोथाखौ मानिनांगोन आरो साफ्रोमबोबो मोजां जानायखौ जों लुबैयो एबसुआ अराय सम जों दंखायो जोंनि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि 2020 मायथाइयाव फरायनाय हाबाफारियाव बाहागो लाफैनानै जोबोद गोजोननाय थाबाय आनसलिक एबसुनि दैदेनगिरि बिथांमोनसिम साबायखर थाबाय जिल्ला एबसुनिसिमबो साबायखर थानानै आंनि बुंनायखौ फोजोबनाय जादों।